खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे मोनसे गोदान भिडिअ बरायना लाग्रोनाय जाबाय। लोगोफोर जोंहा एडुकेशन डिपार्टमेन्टनिफ्राय साख्रि ओंखारना फैदों। दा नोंथांमोननि फरायनाया बेहाय जुदि क्लास 8 पास जानानै दंबाबो एप्लाइ खालामनो हागोन आरो जायफोर बिथांमोना मेट्रिक पास जानाय बिथांमोननि थाखायबो दङ साख्रिया आरो जायफोर बिथांमोना हायार सेकेन्डारि माने जायफोर बिथांमोना पिअखौ पास जानानै दङ बिथांमोनाबो बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। दा बेनिखायनो नोंथांमोना लोगोफोर बयबो जाहाथे भिडिअखौ जोबजासिम नायो आं नोंथांमोननो खोन्थाहरगोन डिटेल्सै जेनेबा साख्रिनि नामा मा दङ नोंथांमोना सेलारिखौ बेसेबां मोनगोन माब्रै एप्लाइ खालामनांगौ आरो सेलेक्सन प्रसेसा माब्रै जागोन बेनि बागै आं नोंथांमोननो स्टेप बाय स्टेप मोजाङै खोन्थाहरगोन जाहाथे नोंथांमोना जेबो प्रब्लेम जाया। दा लोगोफोर नोंथांमोना सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ दासिमबो नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लायाखैबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रो गिबियावनो जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो सानफ्रामबो गभर्नमेन्टनि साख्रिनि आपडेटखौ मोनबाय थानो हायो। लोगोफोर जोंहा एप्लाइनि लास्ट डेटआ जाहैबाय माने 16 आगस्टआव जोंहा एप्लाइआ जोबफैगोन। दा नोंथांमोना 16 आगस्टनि सिगां एप्लाइखौ खालामनो नांगोन। दा बिनिफ्राय एप्लाइखौ माब्रै खालामनांगौ आं बेखौबो नोंथांमोननो खोन्थागोन। दा साख्रिनि नामफोरखौ आं नोंथांमोननो खोन्थागोननि गिबियावनो दङ जोंहा नाम्बार 1 साख्रिनि नामानो जाहैबाय जुनियर एसिस्टेन्ट बियो ग्रेड 3 नि साख्रि। दा बिनि थाखाय साख्रिनि भेकेन्सिया 7 दङनो। दा बिनि थाखाय नोंथांमोना सेलारिखौ 14,000 निफ्राय 49,000 सिम मोननो हागोन ना मास मोनसेयाव। ग्रेड पेबो होनाय दङ लोगोफोर 5,600 खौ नोंथांमोना ग्रेड पे मोननो हागोन। दा बेनिफ्राय नोंथांमोननि इडुकेसनेल क्वालिफिकेसन मिनिमामसो होनदों बेहाय मेक्सिमामनि जेबो खोथा गैया बेहाय जुदि मिनिमाम नोंथांमोना मानो जायखिजाया मेट्रिक पास जानाय केन्डिडेटफ्रानो बे साख्रिखौ एप्लाइ खालामनो हागोन ना बेहाय हायार सेकेन्डारि पास जानाय बिथांमोनाबो एप्लाइ खालामनो हागोन माने मेट्रिकआल' मिनिमाम नालाय। दा बिनिफ्राय नोंथांमोना डिप्ल'मा नांगोन कम्पिउटार एप्लिकेसनाव। दा लोगोफोर बेहाय कम्पिउटार एप्लिकेसन होनोबा नोंथांमोना बेहाय 6 मान्थनियानो जा 3 मान्थसनियानो जा एबा बोसोरसेयानो जा जायखिजाया नोंथांमोना कम्पिउटार एप्लिकेसन लानाय जानांगोन ना डिप्ल'मा लानाय जानांगोन। बेहाय बोसोरनि खोथा गैया जायखिजाया नोंथांमोना मास मोनथामनि लानाय दंबाबो एप्लाइ खालामनो हागोन मेट्रिक पास जानायजों लोगोसे बे कम्पिउटार एप्लिकेसनखौ नांगोन आरो। दा बेनिफ्राय दङ जोंहा सेकेन्ड नाम्बाराव साख्रिनि भेकेन्सिया सेक्सन एसिस्टेन्ट बेबो ग्रेड 3 निनो साख्रि बिनि थाखाय जोंहा 2 दङ साख्रिनि भेकेन्सिया सेलारियाबो बेहाय सेम टु सेमानो 14,000 निफ्राय जागायनानै 49,000 सिम जाहैगोन होनना बे बुंदों। ग्रेड पेआबो बे मोजाङैनो दङ 5,600 नोंथांमोना बे ग्रेड पे मोननो हागोन। ओमफ्राय सेम टु सेम फरायनाया दहायनि फार्स्टनिजों एखेयानो लोगोफोर मेट्रिक पास जानायजों लोगोसे जायखिजाया नोंथांमोननियाव डिप्ल'मा नांगोन कम्पिउटार एप्लिकेसनाव नोंथांनियाव बोसोरसेयानो जा मास मोनथामानो जा एबा 6 मासनियानो जाया मानो। बिनिफ्राय दङ जोंहा 3 नाम्बाराव मेकानिक ग्रेड 1 ग्रेड 3 बिनि थाखाय बेयो साख्रिनि नामा बे जाबाय साख्रिनि भेकेन्सिया बे सासेल' दं लोगोफोर ओमफ्राय सेलारिया बेहाय 14,000 निफ्राय 49,000 सिम जागोन। बेहाय ग्रेड पेआ मोजाङै होनाय दं 6,200 नोंथांमोना ग्रेड पे हिसाबै मोननो हागोन। फरायनाया बेहाय मेट्रिक पास जानांगोन मेट्रिक पास जानायजों लोगोसे नोंथांमोननियाव ITI निफ्राय मेकानिकनि डिप्ल'मा लानाय जानांगोन अब्लासो नोंथांमोना बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। 4 नाम्बाराव दङ जोंहा एसिस्टेन्ट मेकानिक बेबो ग्रेड 3 नि साख्रि सासेल' दं बेहाय साख्रिनि भेकेन्सिया सेलारिया सेम टु सेम माने बेहाय 14,000 निफ्राय जागायनानै 49,000 सिम जाहैगोन। बेहाय ग्रेड पे हिसाबै नोंथांमोना 5,600 मोनगोन ओमफ्राय फरायनाया नै सेम टु सेमानो गोजौनिजों मेट्रिक पास जानायजों लोगोसे डिप्ल'मा थानांगोन मेकानिकआव ITI निफ्राय बे मेकानिकखौ लानाय जानांगोन नोंथांमोना। बिनिफ्राय 5 नाम्बाराव जोंहा साख्रि नाम्बार दं टार्नार बेबो ग्रेड 3 निनो साख्रि। दा बेहाय साख्रिनि भेकेन्सिया सासेल' दङ सेलारिया बेहाय गोजौनिजों सेम टु सेम माने 14,000 निफ्राय जागायनानै 49,000 सिम बिनिफ्राय दङ जोंहा ग्रेड पेआ 5,600 फरायनाया बेहाय नोंथांमोननिया मेट्रिक पास जानांगोन बिनिफ्राय मेट्रिक पास जानायजों लोगोसे डिप्ल'मा थानांगोन ITI निफ्राय जायखिजाया नोंथांमोना बबे डिप्ल'मा लादों नोंथांमोना जायखिजाया बे डिप्ल'माया ITI निफ्रायल' जानाय जानांगोन। मेट्रिक पास जानायजों लोगोसे जायखिजाया ITI निफ्राय मोनसे डिप्ल'मा लानाय जानांगोन। बिनिफ्राय दङ जोंहा 6 नाम्बाराव एयार कम्प्रेसर ड्राइभार बिनि थाखाय फैदों। दा बिनि थाखाय बे साख्रिया ग्रेड 3 निनो साख्रिनि भेकेन्सिया सासे दङ ओमफ्राय सेलारिया 14,000 निफ्राय 49,000 सिम जागोन। ग्रेड पे हिसाबै नोंथांमोना 5,000 मोननो हागोन फरायनाया सेम टु सेमानो गोजौनिजों मेट्रिक पास जानांगोन बिनिफ्राय नोंथांमोना ITI निफ्राय जायखिजाया मोनसे डिप्ल'मा लानाय जानांगोन अब्ला नोंथांमोना बे साख्रिखौ एप्लाइ खालामनो हागोन। बिनिफ्राय 7 नाम्बाराव दङ ट्रेसार बेयो ग्रेड 3 नि साख्रि फरायनाया माने साख्रिनि माबाया ग्रेड 3 नि सिङाव गोलैयो आरो बे ओमफ्राय भेकेन्सिया बेहाय 7 दङ माने 7 मानसिखौ लानाय जागोन बेहाय। बिनिफ्राय सेलारिया बेहाय 14,000 निफ्राय 49,000 सिम जागोन ना ग्रेड पेआ बेहाय 5,600 नोंथांमोना बे फरायनाया मेट्रिक पास जानायजों लोगोसे डिप्ल'मा थानांगोन कम्पिउटार एप्लिकेसनाव माने
बे जेबो बोसोरनि मासनि होआखै नालाय नोंथांमोननिया जायखिजाया 3 मान्थसनिबाबो एप्लाइ खालामनो हागोन कम्पिउटार एप्लिकेसन दङबा मेट्रिक पास जानाय जानांगोन ओमफ्राय बेनिफ्राय दङ बेहा 8 नाम्बाराव अफिस पियन बेयो ग्रेड 4 नि साख्रि लोगोफोर दा बिनि थाखाय साथाम दङ साख्रिनि भेकेन्सिया सेलारिया 12,000 निफ्राय जागायनानै 37,500 सिम जाहैगोन ग्रेड पेया बेहाय 3,900 होननाय दङ ओमफ्राय फरायनाया बे क्लास 8 पास जानायबाबो एप्लाइ खालामनो हागोन बे साख्रिनि थाखाय बेनिफ्राय दङ जोंहा 9 नाम्बाराव हेल्पार ग्रेड 4 बेनि थाखाय दङ जोंहा साख्रिनि भेकेन्सिया सासे सेलारिया दहायनि गोजौजों सेम टु सेमानो 12,000 निफ्राय जागायनानै 37,500 ओमफ्राय 3,900 खौ नोंथांमोना ग्रेड पे हिसाबै मोननो हागोन फरायनाया बे सेम टु सेमानो क्लास 8 पास जानायबाबो नोंथांमोना बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन बेनिफ्राय दङ जोंहा 10 नाम्बाराव खालासि बेबो ग्रेड 4 निनो साख्रि सानै दङ साख्रिनि भेकेन्सिया माने सेलारिया 12,000 निफ्राय जागायनानै 37,500 सिम जाहैगोन नोंथांमोना बेहाय ग्रेड पे हिसाबै 3,900 मोननो हागोन फरायनाया बेहाय सेम टु सेमानो क्लास 8 पास जानायानो एप्लाइ खालामनो हागोन बेनिफ्राय जोंहा 11 नाम्बारावबो सेम टु सेम गोजा नोंथांमोना नायनो हागोन ब्लु प्रिन्टार बेनि थाखाय साथाम दङ साख्रिनि भेकेन्सिया सेलारिया सेम टु सेमानो ग्रेड पेयाबो एखे फरायनायाबो नोंथांमोना क्लास 8 बानो जागोन ओमफ्राय 12 नाम्बाराव मेकानिकेल जुगालि बिनि थाखायबो सेम टु सेम नोंथांमोननि भेकेन्सिया सासे दङ सेलारिया एखे गोजा गासैबो ग्रेड पेयाबो एखे फरायनायाबो नोंथांमोना क्लास 8 बानो एखे जागोन बेनिफ्राय 13 नाम्बारावबो चौकीदार दङ ग्रेड 4 नि साख्रिनि भेकेन्सिया सासे दङ ओमफ्राय सेलारिया बे सेम टु सेम गोजौनिजोंनो 3,900 नोंथांमोना ग्रेड पे फरायनाया बेहाय क्लास 8 पास जानायबाबो एप्लाइ खालामनो हागोन 14 नाम्बाराव दङ अफिस क्लिनार ग्रेड 4 नि साख्रि बियो सानै दङ साख्रिनि भेकेन्सिया सेलारिया सेम टु सेमानो 12,000 निफ्राय 37,500 सिम जाहैगोन ग्रेड पे हिसाबै 3,900 मोनगोन फरायनाया बेहाय मेट्रिक माने क्लास 8 पास जाबाबो नोंथांमोना बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोननो दा बे जाबाय जोंहा गासैबो साख्रिनि भेकेन्सिनि नामा ओमफ्राय बेहाय सेलारिनि बागैबो खोन्थाजोब्बाय आङो दा बिनिफ्राय माबोरै एप्लाइ खालामनांगौ बेखौ बेहाय होनाय दङ नोंथांमोना बिथिं नायनो हागोन लोगोफोर बैसोबो होनाय दङ नोंथांमोननि बैसोआ 18 बोसोर जाथारनाय जानांगोन 18 बोसोर जानायनिफ्राय 38 बोसोरनि सिंनि गासैबो केन्डिडेटफ्रानो बे साख्रिनि थाखाय एलिजिबल एबा एप्लाइ खालामनो हागोन बेनिफ्राय जोंहा मा फरायनांगोन रिटेन एग्जाम जागोन जोङो फार्स्टआवनो लोगोफोर रिटेन टेस्ट जागोन जुनियर एसिस्टेन्ट सेक्सन एसिस्टेन्ट ओमफ्राय ट्रेसारनि थाखाय दा बेहाय मा साबजेक्ट फरायनांगोन ना एसे बेखौ हानांगोन एप्लिकेसन राइटिं अबजेक्टिभ टाइपनि जागोन जेनेरेल नलेज इंलिश ग्रामार बियो बे 60 गासै 100 मार्क्सनिया जोंहा मा जागोन ना अबजेक्टिभ टाइपआव जागोन ओमफ्राय नोंथांमोना नैबे मोननैखौ लिरनाय जानांगोन एप्लिकेसन राइटिं ओमफ्राय एसेखौ नोंथांमोना लिरनाय जानांगोन लिरनो रोंनांगोन आरो माने ओमफ्राय जोंहा माखासेनि थाखाय जेरै मेकानिक ग्रेड 1 एसिस्टेन्ट मेकानिक टार्नार एन्ड आरो कम्प्रेसर ड्राइभार बिनि थाखायबो नोंथांमोना एसेखौ रोंनांगोन अबजेक्टिभ टाइपनिया ओमफ्राय इंलिश ग्रामार थागोन टेक्निकेल नलेज आर्थमेटिक जेनेरेल नलेज बेफोर गासैबो अबजेक्टिभ टाइपनि जागोन माने नोंथांमोना सायख'नायल' जागोन ओमफ्राय नैबे 20 मार्क्सनि एसेखौल' नोंथांमोना लिरनो रोंनांगोन इंलिसै गासै मार्कआ दङ जोंहा बे 150 जाबाय बे जाबाय जोंहा गासैबो लोगोफोर फरायनायनि बेलायाव साबजेक्टनि बेलायाव दा बेनिफ्राय गाहायाव फैबा माखासे कन्डिसन होनाय दङ नोंथांमोना बेहाय नायनांगोन बेखौ लोगोफोर गासिबो केन्डिडेटआ एप्लाइ खालामनो हाया आसामनि गासिबो केन्डिडेटफ्रानो बे साख्रिखौ एप्लाइ खालामनो हानाय नङा जायफोर बिथांमोना नैबे कार्बि आलं अट'नमास काउन्सिलनि गोलैयो बिथांमोनासो बे साख्रिखौ एप्लाइ खालामनांगोन आं बे एप्लिकेसननि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों ओमफ्राय एप्लाइ फर्मखौ आं नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों बेखौ नोंथांमोना नैबेहाय लिरना हरनांगोन बेहाय नोंथांमोना हरनांगोन एड्रेसाव नोंथांमोना बे एड्रेसखौ नुदों जानांगौ गोजौआवबो होनाय दं बे एड्रेसा नैबे एड्रेसाव लोगोफोर नोंथांमोना नैबे एड्रेसाव नोंथांमोना साबमिट खालामनांगोन माने 10टानिफ्राय 5टा PM सिम फुंनि 10टानिफ्राय 5टा PM नि गेजेराव नोंथांमोना बे अफिसाव थांनानै बे एप्लिकेसन फर्मखौ हैनांगोन जायफोर बिथांमोना कार्बि आलं अट'नमास काउन्सिलनि बिथांमोना बे साख्रिखौ एप्लाइ खालामबानो जाबाय दा भिडिअ बेखिनियानो लोगोफोर माबाफोर सोंनांगौ दङबा नोंथांमोना भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय दा बे अट'नमास काउन्सिलनि बे कार्बि आलं अट'नमास काउन्सिलनि अनगायै बेलेग जायगानिया बेखौ एप्लाइ खालामनो हानाय नङा लोगोफोर नोंथांमोना बे कार्बि आलं डिस्ट्रिक्टनियाल' बे साख्रिखौ एप्लाइ खालामनो हागोन दा बेखिनियानो लोगोफोर माबाफोर सोंनांगौ दङबा नोंथांमोना भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामदो आरो भिडिअखौ नोंथांमोना लोगोफोरनो शेयार खालामदो आरो जाहाथे बेबायदिनो साख्रिनि आपडेट मोनबाय थानो हायो बेनि थाखाय नोंथांमोना बयबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय गोजोन्थों लोगोफोर